हेलौ लोगोफोर गुड इभिनिं नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे चेनेलाव बरायबाय गासैखौबो गोसो गिथारै नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङैनो था आरो आंबो एसे मोजाङैनो दंथ'यो आरोना जों दिनै मोनसे पिकनिक स्पटआव थांनो नागिरदों नै बेलासि जाबाय खाथियावनोखा थ'दो होमबा नायलांबाय थादो इन्टारेस्टिं नांगौबा औ Are you all my personal dreams? Everything you know is in your mind. Di समायना रमायना नायलाय माइ हाजोबबाय माइ फोथारावबो हायाखै नायहरदो थारमानि बेहाय बजा माखासे दङ ओइथिंजाय ओमफ्राय बेखौ रोगागोन जमा बानायनानै दोनबाय मालाय हेलौ लोगोर जेनाखि आं थांनो नागिरनाय निउ पिकनिक स्पट बियो बै हाजो गुदियाव ओमफ्राय दा आं बेयावनो थांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थादो दसे उनाव नुनो मोनगोन भिउफ्रा माबायदि बानायदों आंबो थांफेराखै हरदो होमबा Are you all my personal dreams? नै रिलाक्स जालायबायलै लोगोफोर माथो बुंबावनो आरो गंसे लाखिजाबावबाय नै बेयावनो बारग'बोबाय लोगोफोर राजधानिसोमोन ना डेन्जार स्पिड खारलांखाबाय मोननोसै नैबेनि आं दा साइडजों हाबसिगोन जेनाखि नैबे नै हाजोबो खाथिथारावनोसै मोननोसै थ'दो बर' गामि सिं सिं हाबबोबाय गय ग्रोम ग्रोम मा बुंनो आरो बेसेदि समायना रमायना बर'नि रायजो जानाय ओमफ्राय बर' जायगायाव नालाय राभाफोरबो दंलाबायो बेयावनो ज' लागा जाथाय मिलायनानै थायो वाव मारा होगासिनो नै मोसौआ लामायाव नारें जुमब्राया फिसा फिसा मबाइला गबोबाय सेस
जेनाखि ग्लासा थांबाय नामालै सेस टुट गया मेरा मोबाइल ये ऑन हुआ जेनाखि रियेलमि 2 मोन फैनायाव मोनाथारबायलै ना लोगोफोर माखौ नायबावनो आरो थांनायसै आंथ' आं न'आव मोनायाबा सहैखाला मिथिबाय नै फोथारा थांगोन आवगायलांसै फैयै फैयै नै फाइनालि मोननोसै बैनो बिनि गाहायाव आरो मबाइला मा गहां गहांल' जाबाय थायो सिपियाव लाथ'नोसैलै नै बेयाव दै दङ दैनि खाथियाव आं थांगासिनो बेजों लामा गैया बेयाव दै दं नालाय बेजों दै बोहैस'नाय मोनफैबायलै लोगोफोर दुखु खस्थ'नि गेजेरावबाबो एसे देखायनो नाजानोसै लोगोफोर गेलेग्रा बेनारा नै दहाय बेखेवखांबाय आंहा बेखेवनायाव फैनो रोङासैलै लोगोफोर सनानि मोख्राबो नुयो बेयावनो गाहायाव थांनाय नायनोसै जेनाखि दासो डिसेम्बरनि 10 थारिख ना मानसिफ्राबो रावबो पिकनिक जानो फैथाराखै Everything you know is in your mind. फाइनालि लोगोफोर मोनफैमारबाय नै ओमफ्राय नै बेखिनियानो आरोना लकेल नालाय माथो बुंबावनो बारा प्रफेसनेलबो नङा थांनाय बोसोरावसो फार्स्ट टाइम देग्लायजों सेकेन्ड टाइम जाबाय बिदि समायना रमायना लकेलावनो जानो फैयो नैबेयाव बेसेबां बरिया नै दै सेर दैया नै बेखायनो बोहैलांबाय थायो माथो बुंबावनो बिसिदि समायना रमायना खनसे फैबावगोन आं उनाव लोगोफोर दा दिनैसो अपेनिंथ' ओमफ्राय दिनै बारा मानसि गैया मानसिया दहाय फैदोंमोन खोमा ओमफ्राय अपेनिं जाखांबायना मिटिं आरि जाखांबाय ओमफ्राय बेयावनो दा मोनाबिलिबो जाबाय नालाय फैयासै आरो हाजोआ बेयावनो सनाथि मोख्रा नुयो फै फुङाव नुगोननो हागौ आरो फैलाबाय नोंना बिथिंहाय ओरैहाय फैयो बेयाव थाबाय थाखायो आरो नुगोननो हागौ नोंथांमोना लाखि दंबा मान्दाब नुयो नायबाय था बै हाजो सेर सेर थाबाय आरो बैजों थाबायग्रा दङ बेजों ओमफ्राय बेजों गाखोनानै नायोबा नुगोन फुङाव फैयोबा लाखि दंबा नुनो हागौ एखमबाथ' लाखि नांलायलाया नुखायो बेयावनो थालाबाय थाखायो बै गोजौ मन्दिर दं आरो थांनाय नायना नै मन्दिरा बेनो ओमफ्राय ओरैनो बिजों लामा साफा बानायनाय दङ बेजों थांनाय नागिरदों जों ओइ सालायखोनो हाला माथो बेयावनो दोननोसै ना साइकेलखौ नायहरलाय लोगोफोर गाहायखौ माबायदि नुहुरो आयौ नै आवगायलांबावसै जोङो ओरै फारसे हायाव मेंग्लिजोब्बाय बेयाव मन्दिर मोनसे दंबावो लोगोफोर मन्दिर मोनफैबाय ओमफ्राय मेंग्लिजोब्बाय लोगोफोर गाहायाव नुहुरलानो ओंखारबोफिनबाय जोङो नैबे गाहाय
मोनफैफिनबाय आरो बैथिं थांनायसै जोङो मन्दिरानो सिगाङावथ' मन्दिर गिदिर दंहैयो ओमफ्राय ओंखारलांसिगोन जों बैथिं नायहैनायसै मारै जायो चिरां जिल्लानि सिङाव थानाय भुमेस्वर हाजोआव मन्दिर खुलुमनांगौ ओमफ्राय नैबेजों गाखोलाङो जेनाखि जोंबो थांनायसै बेनो बिफां गायनाय जों दा गोजौआव थांनानै नायनायसै आरो ससेनो जोंथ' थबसिम थांनो हागोन ना हाया मिथिया ओमफ्राय नै नायनायसै मोख्रायाहै नै लोगोफोर नै खारलांबाय हेले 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 नुबाय हेले मेंग्लिजोब्बाय नोंथांमोनाबो फै नायफै बेफोरबायदि समायना रमायना हेले मेंग्लिजोब्बायलै ससे गाखोलांबावसै बाय दङ हेले खारलांबाय लोगोफोर थप मोनथारनोसै हाय दा मेंग्लिजोब्बाय माथो वाव एसेदि समायना रमायना नुहुरो नायलाय गोजौनिफ्राय टपनिफ्राय आं दहाय बै मानसिफोर सानै नुनाया बेयाव थादोंमोन आं बाहाय दंमोन ना आं लोगोफोर नायलाय बेसे गोरलै नुहुरो बिराद जुम बानायबाबो नङाबाथ' सिनायहरानो नै वाव बै आं फैनाय रेल साइडथिं नैबेयो आयौ मेंग्लिनाया जाला लोगोफोर नोंथांमोनाबो फै बाहाय इन्जय लाफै बिराद बरिया थामाम नाङो आरो ना गोसोखौ सान्ति मोनो लोगोफोर टपाव माथो जेबो जिरायग्रा गैया नै बैखौ नुहुरो नैबे निसानखौ बै गाहायनिफ्राय आरो नैबे निसान गुफुरखौ बेनो टपसिन नै जेथिंबो संख्लाय बबेथिंबो गाहाय जालांबाय गाहायजोब नै ओमफ्राय दुनिया नोजोरा आमलायाहाय नै बे आमलाय बिफां गोलोमफ्रुजोब्बाय लोगोफोर नै आं फैनाया बै लामाथिं जों फैदों नुहुरबाय दा लोगोफोर नैबेजों फैयो नैबेजों मिथिबाय लोगोफोर नै लोगोफोर होमबा ओंखारलांनोसै गाहायाव नैबेजों जेनाखि नैबेजों गाहायसो दे बियो गोजौ नङा समानबो नङा एकदम संख्लाय बेसेबां गाहायखौनो एसेल' थाइ गाहाय दङ नै गोलोमजोब्बाय आं गाहायाव ओंखारलांसै लोगोफोर गाहायाव एसे भिडिअ बानायबावनोसै ओंखारफिनबाय लोगोफोर नै वाव लोगोफोर नै दा गाहाय सबसे गाहायाव मोनफैफिनबाय जों जेनाखि साइकेल दोननाय बाहाय मोनफैफिनबाय मोनानायजों बारा मोजां नुलालै लोगोफोर थांनोसै मोनाबाय आयौ अन्थाइ अनला नालाय बिदिनो जायो नै लोगोफोर नैबाव गेलेग्रा जायगाबो दं भलिबल गेलेयो आरोना जेनाखि बाहाय इन्टारेस्ट लाजायो बाहाय नै बेनो जादों समायना रमायना इक' पार्क चिरां जिल्लानि सिङाव थानाय भुमेस्वर हाजोआव बे दङ नोंथांमोनाबो फै इन्जय लाफै बेसेदि समायना रमायनानै आरो गोजौनिफ्रायथ' नुखाबाय जानांगौ टपाव थांबा माबायदि नुहुरो ओरै
नै जों दा बैयाव हाबहैनायगोन ini meeting जाथ'दों उमुथिंना ओमफ्राय जों थांनोसै मोनाबायबो नालाय लोगोफोर नै उखुमब्रि ओंखारलायबाय अखाफोर उखुमब्रि बर'नि नै ओरैनो बेडमिन्टन गेलेलाबायग्रा जेनाखि दैना Bhumeswar इक' पार्क पिकनिक स्पट बिबार दंजोबो बेखौ फैलाबायनानै नोंथांमोना खानो नाङा दे फैजालाबायगोनबो गेलेग्राया नै गथ'फ्रा गेलेदों नै ओमफ्राय बेजों बाउन्डारि होजोबखानाय नङाबा उन्दैफ्रा गेलेनायाव दैफ्राव नारख्लाय हरलाबायनो हागौना ओंखायनो जेनाखि बेखौ बाउन्डारि होखाबाय नै बल्डार ओमफ्राय नै पिकनिक जाग्राफ्रा ओइ नै दालाङा होमबा जोङो न'आव थांनोसै नै माबायदि नुदों नोंथांमोना कमेन्टआव फोरमायदो जाय जाय फैनो गोसो दं फैदो आरो माबायदि बयनोबो शेयार बानायदो जेनाखि नुवाखै खोनायाखैमोन खाथि खालानिनो बिसोरबो फैनो गोसो जागोन ना होमबा आवगायलांसै नोंथांमोना नायनानै माबायदि नुखो कमेन्टआव फोरमायदो थाथ'दो होमबा बाय बाय नेक्स्ट भिडिअ'आव लोगो मोनगोन लोगोफोर वाव बेनो जादों खुजिया दै खुजिया नै बै नै पिकनिक जाग्रा जायगाया उनाव फैफिनगोन आं लोगोफोर थाथ'दो होमबा बयनोबो शेयार बानायना होदो अनोब्ला भिडिअ'खौ मोजां मोनदोंबा